बोरै जाखो खिथानालाय हारसिं बिदिनो मानसिफोराबा दंना गैयाहाय इसाबा खिन्थाल इसा बाबाया न'आव दं मा खालामदों इलाय अबाव दं बेरायनो फैदोहां अबेथिं दं इसा आबैया ओइथिं दं मा मावदों आबैयालाय जेबो मावाखै जिरायदों ओइथिं अबेथिं ए आबै फैदों होनना खोन्थालाय आबैखौ आबै फैदों होनना खोन्था आयै ए बेरायनो फैदों नैहाय थरसे थरनैसो सुदोंमोन आङो बेलासिनि जानाय मालाय हनै बिहामजो देलाय मांग्रिया मा मा खालामना थाबाय थायोथाय ओइयाव देराना दं फात्ता लाया आजिखालिनि बिहामजोफोरा थोरसि खुरै हनै लांख्रां फांख्रां ओरै खना हासिब ओरै खना थोरसि लांख्रां फांख्रां जाना थायो ओइ बिखुनजो बुरैया बुद्रुनानै ओरै सिख्ला जोंनाबो खामानि गैया नोंसानानो मोजां दांहाय बिहामजोआ नोंनानो मोजां फिसौ बायै बायै बेरायनो मोनो आंना जाया खामानि गैया माबानो दुर्गा फुजायाव दखान होनोनो सोरजोंबा लोगो जानानै माबा बिदिसो गोब्रामबाय थानाय खोनादां फाग्लि आवसाव बिहामजोखौ मोनबोफ्लांदोंहाय बाला र' आं बेखौ दोनग्रोनि दे बियानि र' जिरायफै बियानि नै जिराय नै दोन बेफोरखौबो माबायदि खालामनानै दोनो जिराय जिरायफैदो इयावनो आयदै सिनस्रां जाथारलाहाय आंना उफाय गैला जिरायलाय आं साहा फुदुंनि जिरायथ' नै जिरायनोसैहाय आंबो दसे गैला आंनाबो सिनस्रियानो जाला फिसौ बाबाय बायनानैनो सिनस्रियानो जाला आबै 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 सना आबै आबै उन्दै उन्दैयावनो बिहामजो लाबोगोन जोंनानो फिसा बानायफोरानो बारा गोबावानो जाथाराखैमोन गावसोरनो बाना फेदेरगोन आंगायखाङाखै आरो बिहामजो लाबोलायबाय गथ' सासे माबालायबाय ए सोर जिरायबो जायाहाय आंनानि डिस्टार्बथार फिसौआनो आबैया सिरिमोनबाय आयै आबै सना आबै सना सिरिमोनथारबाय गथ'फोरखौलाय नायबालाय फिसौफोरखौ नायबालाय अननो ओंखारो बिमा बिफाफोरखौनो रागा जोंबाय बायसै आङो फरायनो खोन्थाबाय हिनजावसो स्रोद लाना फैबाय मा होनबावगोन आरो हाया बेबो बिमा बिफाफोरानो बोराय बुरै जास्लाबनो मोना बिसोरनि गथ' बानाय बायनानैनो सिनस्रिफोरानो आलौलायलाङो आयं दै लाबोलाय हा नोंसानि बिहामजोआलाय बहा थांखो बबाव दै लाबोलाय आयं दै गिलाससे लोंनां दै गांगुलायबाय आंखौ ना आयं दैया नैहाय थाथारला गथ'आनो देरथारबाय फिसौजोआबो मालाय आयंना नामालाय मानो आयं रिफि ए आरामथार माथो नै जि आरामखौ मालाय आयं नोंसानासो फिसौजोआ बिमा बिफाया महरा मोजांबा आंना फिसौफ्रा मोजां जाखागोन ओरैसै दुगिथार नामा बिबैया नों बायदि समायनाथार जागोन आयं आयसो नोंबोसो समायना मोनगोदो सिख्लायाव हाबाब अबावबा नुनायसै आंखौ सिख्लायाव बिनिखायनोथ' मालाय रिफिनि बिफाया समायना ए रिफियाबो समायना जादों बिनिखायनो दखान होगोन होनलाय होनो सानदोंमोनहाय आयं माथो लामाफोरानो मोजांबो जाया मानसिबा जागोन ना जाया बेनोथ'हाय जों गामिनि फुजाखौलाय माथो होनदों आरो ओमफ्राय आयं नोंसानि बिहामजोआ माथो खानाय गिदिर होनो थांगोन होनदोंमोन हाबाब फैसा थाइसे गैया फिसौनोनो गस्ला गांसे बायना होनो हायाखै मा। बोनो जालाबाय फाग्लियालाय। आंबो थांनो नागिरदोंमोनहाय आयं, नै खानायफोरानो खेंख्रा खेंख्रि, बेनिखायनो होनो सानदोंमोन आंबो। आयो फैसा गैया। अबावबा खानाय बोनो बेलाय, खानाय बोनायनि फैसाखौ अमा बेदर स्राय एवना जागोन आं सेरेब कापसे लानानै। खानाय बोनो बबाव खानाय बोनो, फिसौनो ना हनै गस्ला होनो हायाखै आरो बबाव खानाय बोनो। माथो रिफिनि बिफाया नोंसानालाय कम्पानियाव थांखायोलाय। नङा इयो जाया बिदिजों लिंदाव नाङा आयं, लिंदाव नाङा, लिंदाव नाङा, लिंबानो बारथारो आथिङा मानथारो, लिंदाव नाङा। गावसो बुंदोंमोन आयं, बिनिखायनोथ' आंबो लोगो लाहैनो नागिरदोंमोन आरो दा थांनोसो नागिरदोंमोन आं नोंसिनाव। हायो बिदियाव ओइ संख्रि बानलु बायना होनोसो हाया इयो। हायो। रिफिनि बिमायालाय हरनो सानदोंनो। दं मबाइल नायनानै फिल्म नायगासिनो दं। ए बेरायनो फैदों दसे। होमबालाय आं दैखौ लानानै थांनोसै र'। माथो होनबावनो आजिखालिनि बिहामजोफोरखौलाय, महराव गैया आखलाव गैया, बे पार्लारानो साफा खालामसै आरो। थाथ' दे आयं, आं सेन्टाराव थांना फैनि, आइया साहा फुदुंगासिनो दा गोथावनो लोंनानै थांदो दे आयं। दे थाथ'। ओइ आंबो थांनोसै दे। बिहामजोखौसो बुंहैनि आं, बे बुरैफोरालाय मा मिथिगौ जोंनि स्टाइलखौलाय, थांखागोन बियो, आं लोगो लाहैनि।